गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादजों खामानि मावबोनाय हारिनि थाखाय सासे गोख्रों सानग्रा हारि अनग्रा जोंनि हारिनिनो सासे दैदेनगिरि मनेस्वर दैमारि बिथांनि दिनै हाबानि सान। बे हाबानि सानाव बिथांनि जि गोथार जुलि नि उनाव बा दिनै गोथार जुलिनि सानाव बिथांनो जों गाहाम हामलायनाय बावदों आरो हाबानि उनाव बिथांनि जिउआ बिथांनि जि मोनसे फेमिलि बिथांनि न'खर जि मोनसे गोदान न'खर बिथाङा जुरिनो थांदों बेयो अराय सम आफा अबंलावरिनि अननायाव मोजाङैनो मोजां सोलिलांगोन बिनि थाखाय जों अराय सम आर'ज गाबदों आरो बिथांनि गोलाव सम जि हाबा मावबोनाय बेवहाय जों बेखौनो नुनो मोनो जे बिथाङा एबसुनि आफादजों थानानै एबसुनि थाखायल' बा एबसुनि बिथोनजोंल' मावदो बिदि नङा बिनि अनगायैबो सुबुंनि जायखिजाया जेंनायावनो बिथाङा गसङो सुबुंनि जेंनाफ्राव मानसिफोरखौ मदद खालामनानै बिथाङा अराय सम मोजां मोनो बेनिखायनो बिथांनि इयुन जिउआ अराय सम गोजों जाथों बेखौ जों आर'ज गाबो। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मनेस्वर दैमारि बिथांनि गोलाव सम सुबुंनि फारसे माहारिनि फारसे खामानि मावनाय बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ बिथाङा मिथिगौ आरो बेनिखायनो बेबायदि सासे मोजां सासे सुबुंनि गोथार जुलिनि सानाव दसे नुजादेरनानै बिथाङा बोर सारस्रिनो थाखाय दिनै फैगोन बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे मोजां बाथ्रा। दा बिथांनो आं साबायखर बावदों आरो बयनिबो नुजाथिनायाव बयनिबो बाहागो लानायाव मनेस्वर दैमारिनि गोथार जुलिया आबुं मोजाङै जाफुंसारगोन आरो इयुन संसार जानाया जोबोद मोजाङैनो आलो गोजोनै जागोन बेखौ आं मिजिंथिदों। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।